मोनगौगोन लोगोफोर देख्रुबखाना लाबाय दं दायो खोन्थागोन गावनायखौ दसे उनाव नै गावग्रायाबो देख्रुबखाना लाबाय दं माने आनारस बागानाव दावखा हैयो बमा जैजो आरो नालेंखर बिलाइनिया इयाव गैया मिथिनाय नै बमा माखाया फारसे गावना खोन्थिहरनाय होनाय माबायदि बेरनाय लोगोफोर नालेंखर बिलाइयानो डेन्जार बेरखायो नालेंखर बिलाइयानो लोगोफोर 7 नम्बर रनाल्ड' बिथाङा गावबाय दङ गावनाय खोन्थिगोन नै दा आङो बागानाव बेरायफैदो जायगाफोरखौ नायदो नै दा बमा गावबाय दङ दावखा होदो नै आनारस फिथाइ थाइसे मोनबोबाय आङो गोमोन लोगोफोर दावखा माखाया नै बोरै जायो नायदो खोन्थिनो आं आनारस फिथाइ माखाखौ माय जाख्ल'जोबो नै बिदि जाख्ल'जोबना दोनलाङो बेनि थाखायनो बमा गावनो नै सानै दोनदो डिउटि कन्टिनिउ डिउटि 5टानिफ्राय 6टायालागै मोनासिनि लाइटारा बया जाना दं ओजा लाइटारखौ साफा खालामबाय दं गेस लगायग्रा लाइटार नै दङ गावो लोगोफोर दा गावनायखौ देखायगोन आरोना दहाय आं खोन्थिखादोंमोन नोंसोरनो माबाखौ देख्रुबखानाय गुलि बारुदखौ बेयाव सोनानै गावो बिराद दावखा दं बेयाव लोगोफोर दावखा माखाया जाख्ल'जोबथारो फिथाइ माखाखौ नै फिथाइ माखाखौ मायदि जाख्ल'जोबो सब जाख्ल'जोबदो भिडिअखौ नायलांबाय था अखाबो थाइफ्रिबाय लोगोफोर दोमैलुलुनो अखा थाइफ्रिदो खुरा मारबिया पटकिया बेयावनो सोयै गावो भारतखौ एसे फाहामबाय दं नै लाइटारखौ बमा गावहैदो लोगोफोर बोराया गेस लगायग्रा लाइटारानो बया जादों फाहामबायसो दं लाइटार আছে বলে बस्थायाव दंनो नতুन ना नতুन फाहामबाय दं अखाबो हाबाय अखा थाइफ्रिदो फ्रि अखा हादों माराम जानायावलाय लागानो माराम जानांगौ जाफिनगोन फैयो जेबो नङा दे जेबो नङा आजि नङा दे लोगोफोर मैया गारि नांखानाया थांनायासो जों मैया लडिं होनाय नांथाना थाना अखा हानायजों गोदान गारि फैफिनना जाफिनबाय गफुरा जाब्बाय दं हराव भिडिअ लादोंमोनलै दिनै गोदानसो लाफिननो मोनाफिननायसै दिनैबो झारखान्डनि मानसि लडिं खालामनो लाबोदो जोंनि मानसिफोरा रावबो थाङासै लडिं होबाय दं जा अखा हानायखाय प्लास्टिक खोबदो
गारिखौ गुफुर नुहुरदो जाब्बाय दंमोन सिनायहरनायानो बारा केमेरा थिग नङाना लोगोफोर नै जाब्बाय दं मानसि सासे गाखोना दं इयाव सिनायहरखावाखै बिराद गोजानाव दं जायगाफोरा इनोना बागाना जोंना फारसेथिं टाउन दं ओइजा माबायाव दंमोननो मनायाव बस्थायाव लाइटारा फाहामबाय दं जोंना नै बस्थायाव दंमोन बे आंनिसो लाइटारा माबा गेसनिया गोदान हलाबाखै बियो दायो होनगोन र' इदि लाइटार दंखायो गोदान लादो इयो नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला नै दा लाइटार फाहामखांबा गावनाय खोन्थिनोसै बोरै बोरै गावो गलियाबो डेन्जारखा जोंनि नाबायाव हामदो कालि फुजायाव गावनो देवालियाव हा एटम बायलायनांबाय नोङो बिराद जुर जुर गोमखायो मा फाहामबाय दं मा फाहामखांबा गावनाय खोन्थिनोसै लोगोफोर डेन्जार दंखा बिराद गोलाव गोलाव लोगोफोर गंसे फाहामखांबाय लाइटार वाया जानायखाय गावना देखायनोसै बोरै गावो गंसेया गाज्रि जानानै दं गंनैमोन नालाय दङा गलिखौ सोबाय गलिखौ खोन्थिनांगौमोन सोनायखौबो नै लोगोफोर गलि सोहांदो माबायदि नायदो गलियाबो नै गलिया डेन्जार सुनै रखम दै होयो दै सोबाय बोरै गावनाय दै सोनानै नै डेन्जार गोमदो लोगोफोर खैथा दं गावजोबखा दै होलायनोसै नै लोगोफोर डेन्जार गोमखायो डेन्जार गोमखायो लोगोफोर डेन्जार गान आसरित पाइपआव दं गावनाय रखम ओइ तालका मारिजोबलांदो वाव वाव डेन्जार गोमखादो लोगोफोर दै होलायनोसै नै डेन्जार तालका मारिलांजोब्बाय ओइ टयना मारे फुरा डेन्जार गोमखादो लोगोफोर दुटा गाव मारबि लाइटार नতুन दंलाया जा नতুन दंलाया नि जा दायो लोगोफोर नতুन दंलाया नि নাই দুটাটো একেলগে মাৰি মাৰা মাৰি নাই लोगोफोर डेन्जार वाव एकदम तालका मारलांजोबदो खैबार गोमबावगोन इयो सानदो लोगोफोर नोंसोरबो खैबार गोमखो खनसे गलि सोगासेयावनो माबायदि गोमो दाउखाखौ इदिनो गावना होखारो नङाबा फिथाइ माखाखौ जाजोबथारो लोगोफोर डेन्जार गोमदो टय मारबिया खुराये वाय डेन्जार नुदों नुस्लाबलायाखै अरखि खारनायखौ ओइ फाले खुरा डिजेल सोगासिनो डिजेल इयो थाव दैसो लोगोफोर खिन्थु दैजोंनो गावो डेन्जार सुनै रखम सोनानै
नै जांख्रिबाय सोबावदो नै लोगोफोर ओमफ्राय नै नायदो गरनै सोबाय सुनै रखमखो थुङा देन्जार खुबाय दंखायो देन्जार बोरै बानायो ओइ देन्जार खारदो अरल' खारदो देन्जारखा लोगोफोर सासेया गावनो गिनानै गावाखै मालै खोमाया तालका मारिजोबो ना आसोला बमा नालेंखर बिलाइनिखौ लाना गिदिंथिंबाय दं ओइ देन्जार गोमखादो लोगोफोर तालका मारिजोब्बाय आंखौथ' ओइनो दाउखाफोरा बिरथिंलाबायदो देन्जार नै देन्जार गाव लोगोफोर नायदो ओइ क्या बात है देन्जार सिलायलै इफोरो बोरै बानायो आसरितसो खनसेल' सोनायावनो खैथा बमा गोमलांखो कालि फुजायाव हामदो खिन्थु सुनैजों गावदों लामायाव कालि फुजायाव एटम बायलायना गैला जाबाय दे लोगोफोर भिडिअखौ होमबा बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नै गावग्रायाबो आरो नै गंसे दंबावो गंसेखौबो गावहांदो गोमला नायनो बेयाव बमा सोना गावजागोन सं गिदिरसो नांगौ इयाव नैबे बानायनायखौ नांगौमोन इयो जाया इलायथारा इयाव फिसाद्रायाव गफैयो जास्लाबा लोगोफोर इयाव लाइटाराव फैसा जाना दं बेना मिलायनाय नांगौ नै एबार गंनैखौ गावनोसै लोगोफोर थोरसेन जागोन बे गिदिरनो नायदो नै अमाया लाइटारा गंसेया बामबाय ओरैनो ना सोनोसै जों एबारो लोगोफोर बोरै जायो गोमनायफोरा देन्जारखा दंथ' देन्जार गोमो लोगोफोर गैला मा गरम जालांजोबबाय दे बायबा नै लोगोफोर देन्जार गावो वाव भिडिअखौ होमबा बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय